गोसाथार लोगोफोर हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय चैनल आङो दा दंफैयो दाउखियाव आरो ओमफ्राय नैबे दाउखिनि बे मेन स्पट जायगा नाव गाखोग्रा नैबावहाय जोङो टिकेट लानांगौ गाखोनो थाखाय ओरैजाय हरै बांलादेश दं जों गाखोनोसै लोगोफोर नावखौ ओरैजाय दहाय अखा हागोदानाव बांसिन लेथ्रा नुदोंमोन दैया दा अखाया बन्द जाबाय नालाय एसे खम जाबाय जोङो दा गाखोनोसै लोगोफोर ओमफ्राय जों गाखोगोन नैबे बर्डआव ओमफ्राय बिराद मोजां कालारफुलनो बर्डआ समायनानो ओमफ्राय टिकेट लानांगौआ मोननै रोखोमनि मोनसे 45 मिनिट्स ओमफ्राय मोनसेया फुल टाइमा बैबा ओरै बांला हौरैजाय माने बांलादेशथिंजायबो थाङो आरो एसे नायनो मोनो ओमफ्राय जोङो दा लाबाय बे हौरैजाय थांनाय बांलादेश थिंजाय थांनाय सिमनासिमखौ जोङो दा लाबाय टिकेटखौ बेयो माने 1200 लायो आरो ओमफ्राय 45 मिनिट्सआ बेसेबांनि मोनथाय ओमफ्राय जायखिया खम आरो ओमफ्राय जों दा गाखोनोसै ओमफ्राय जों गाखोनोसै नैबे बर्डआव थ' बिदिबा थांसै लोगोफोर वाव खालामजेनबाय बटिंखौ बटिं जोंथ' सालायग्रा दङ आरो ओमफ्राय दा बटिंखौ जोङो माने स्टार्ट खालामजेनबाय जायखिया गाखोजेनबाय ओमफ्राय बिराद बुरजा मानसिफोर ओरैजाय गासिबो टुरिस्ट मानसिफ्रानो आरो बैथिं नाहरलाय बैया नै अन्थाइया जि मोजां नुदोंना गुदुं गोनांलाय बोरैबा जोङो दा बांलादेशआव थांगासिनो दङ ओमफ्राय बैनो आरो सिमना ओरैजाय बिसोरो बांलादेशनि आरो ओमफ्राय जोङो बिसिम थांनो हाया ओमफ्राय ओरैनो लेंहरलायो आरो खायदावलायो ओमफ्राय बिसोरबो सिमना बारनो हाया जोंबो सिमना बारनो हाया जास्ट ओरैनो बटिंजोंल' आरो नायबाय बिराद मोजां लोगोफोर गाखोनानै मोजां मोनबाय बर्डआव आङो ओरैनो नाव गाखोनो बिराद मोजां मोनो लोगोफोर ओरैनोथ' जेरावबो गाखोनो मोना ओमफ्राय मालाबाफोर बिदि बेरायनो थांनायावसो गाखोनो मोनो ओमफ्राय गाखोनांगौबो लोगोफोर मालाबा सम मोनोबा अबाफोर बेरायनो थाङोबा बेबायदि चान्सखौ जों नागारनो नाङा ओमफ्राय गोसोआव गोजोननायबो मोनो आरो बेनो मोनसे हेपि खालामो ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय लोगोफोर बिराद मोजां सान्दुङा मोदानदों नालाय ओंखायनो सानग्लास हमदों एसेनो नै सौग्र'हांनो जेरै टाइटानिकआ सौग्र'दोंमोन ब्रिजआ ओरैजाय अखा हाबाय अखा सिजासिगोन जोङो दा अखा सिजासिगोन आबि क्या करेगा दा अखा हाबायना बयबो सिङाव जायगा लालायलायबाय बयबो सिङाव हाबनानै थाखुमाबाय नै दा अखा हाबादि नैबेबायदियाव हाबनानै थाजायो अन्थाइ थाफा सिङाव लोगोफोर ओरैबायदि हिसाबै बानायदोंना भगबाना नै ओरैजाय अखा हादोंमोन नालाय ओमफ्राय जोङो बे अन्थाइनि बिदि दानख्ल'नाय बायदि दङ बे सिङाव हाबनानै थाबाय आरो ओमफ्राय हरैबो दंजोबो आरो बैसोरबो थादों नै थाखोमाग्रा ओरैजाय आयो माबायदि अन्थाइ सिङा माबायदि नै अन्थाइया थाथाया जोंनि बे नाव गाखोनाया जोङो दा बाव थाथ'नोसै लोगोफोर नै बैसोर आइलेन्डआव जोङो दा बे स्पटआव ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय बाव दसे थाथ'गोन जोङो 15 मिनिट्सबाव थाथ'गोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो बटजोंहाय ओरै थांफिनगोन आरो ओमफ्राय दा जोङो बाव मा जानो मोनो ओमफ्राय बाव लानानै एसे जानानै जों थांसिगोन ओमफ्राय ओरै
रिल्स जानो नागिरो ओमफ्राय दा ओंखारजेननोसै एसेनो मा जायो मिन्थिया दसेनो अखा हायो बार बारो बेनि थाखायनो थाब थांफिननांगौ जाहैबाय जों दा गाखोफिननोसै दसेबाव 15 मिनिट थाबाय आरो बयबो रेस्ट लाबाय बिराद मोजां बार बिराद मोजां अक्सिजेन बिराद मोजां मोनो लामाया लोगोफोर दा बार बारलायबाय एसे ओमफ्राय बार बारनायखाय ओरै जिङाव लाबोलायबाय आरो बार बारबा माने गेजेरजों थांबा गिनांगौ नालाय बेलथायो ना मानो बर्डआ ओमफ्राय बिनि थाखायनो दा ओरैजाय जिंजों लाबोलायबाय बार बारनायखाय अखा हाबाबो बेबायदि सिङाव बिदि खनायाव एब्रेनानै थायो आरो माने ओरै साग्लोबनाय बायदि नालाय अन्थाइआ ओमफ्राय जोंनाथ' दा बटिंआ जोब्बायानो ओमफ्राय जोङो दा बैयाव थानानै दसे बेरायनानै फैबाय ओमफ्राय दा एसे दसे थानानै जोंखौ माने ओंखारहोसिगोन आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय गाखोनानै लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा फैखांबाय बिसोरथ' जेन'बा मिन्थिखागौ माबायदि मोजां मोनो बट गाखोनानै ओमफ्राय जायफ्रा फैयाखै एटलिस्टथ' खनसे फैनानै जिउआव माने एसे हेपि खालामनो हायो ओमफ्राय दा जोंबो बेबायदिनो एसे गाखोनानै नायबाय आरो ओमफ्राय दैया दिनैहाय लेथ्रा ओमफ्राय बिदि डिसेम्बर ओमफ्राय जानुवारि फेब्रुवारि बिदि टाइमावहाय बिराद माने क्लियार जायो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जों खनसे फैबाबो बेबायदि बांद्राय माने लेथ्रा नङामोन एसे साफायानोमोन खिन्थु एबार बांसिन लेथ्रा मोनबाय आरो अखा हादों होननानै बुंदों नालाय ओमफ्राय मैया मोनायावथ' अखाबो हादोंमोन अबयसे चिरापुन्जियाव जों थानायाव दहायबो अखा हादों हानायालाय बै गोजौसिम थाङोनो लोगोफोर माने माबाबा दैज्लां बोथोराव आरो दैनि लेभेला खम गोथौखालै अन्थाइखौनो जाबनाय बायदिसो नुयो जों दा बर्डनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय दा थांनोसै आरो मोनाबायबो ओमफ्राय जों गुवाहाटियाव थांफिनगोन नालाय ओमफ्राय दा लामायाबो जाम मोनो मायु ओरैसो थांनांगौ ओरै गाखोलांथारनांगौ बिदिनोसो नालाय सिरिया ओमफ्राय जि मेंबाय गाखोनायाव मुथा जाबा जारला जाथारो लोगोफोर फुंबा लोगोफोर दिनैनि आंनि दाउखिनि ट्रेभेल खालामनाया बेनोसै लोगोफोर दाउखियाव ट्रेभेल खालामनाया बट गाखोनायावथ' मोजां नाथाय बे ओंखारनाय गाखोख्लाय बटसिम गाखोनोखौनो खस्थ' जायो